हेलो फ्रेंड्स, दिनैनि भिडिअआ जोबोद इम्पर्टेन्ट। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडिअआ मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों जानो हागौ दिनैनि भिडिअआ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन YBY नि बागै। आं दिनै नोंथांमोननो फारसेनिफ्राय क्लियार खोन्थागोन दे। नोंथांमोना भिडिअखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। बेनिफ्राय जायफ्रा गोदान आपडेट चेनेलाव बेफोरबायदिनो माखासे आपडेट भिडिअ मोननो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। बेनिफ्राय टेलिग्राम लिंकआव नोंथांमोना जइन जानानै लाबानो जाबाय। बेफोरबायदिनो माखासे ट्रेडिं खालामग्रा एप्सफोर आरो बेफोरबायदिनो गोबां आपडेट भिडिअफोर नोंथांमोना मोननो हागोन। गोदान आपडेट बे टेलिग्राम ग्रुपआव नोंथांमोना जइन जानानै लाबानो जाबाय। आं नोंथांमोननो डिसक्रिप्शनाव होदों। बेनिफ्राय आं दा नोंथांमोननो खोन्थागोन YBY नि बागै। जोंहा बे YBY खौ जोंहा बे निउसाव ओंखारबाय दै। जोंहा बे YBY आ खारनो हासिगौ, नङाब्ला जोंहा बेयाव सोलायनाय लाबोनो हासिगौ। जोंहा दा नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ निउसाव, जोंहा बड'लेण्ड रादाब निउसाव जोंहा बेयाव फेसबुकआवबो नुदों, फेसबुक पेजावबो। बेनिफ्राय जोंहा इउटुब चेनेलावबो नोंथांमोना थांनानै नायोब्ला नुगोन। जोंहा बे बड'लेण्ड रादाबाव नोंथांमोना YBY नि माखासे जोंहा बेफोरबायदि बुंनायफोरखौ नोंथांमोना खोनानो मोनगोन। बेनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना दासिमबो नोंथांमोना फैसाखौ उइथ्र' खालामाखै, नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय। जोंहा बन्दबो जानो हासिगौ, नङाब्ला बेयाव माबा मोनसे सोलायनायबो जानो हागौ। बेनिफ्राय जायफ्रा गिया नोंथांमोना दोनबानो जाबाय, नोंथांमोननि गोसोनि खोथा। बेनिफ्राय जोंहा बेयाव निउसाव ओंखारनाय लोगो लोगो जोंहा माबा मोनसेब्लाबो जोंहा सोलायनाय फैखायो दै। बिनि थाखायनो नोंथांमोना जायफ्रा उइथ्र' खालामना लाबानो जाबाय। नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ बड'लेण्ड रादाब निउसाव। बेनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना बेफोरबायदिनो उइथ्र' खालामथ'वा, नोंथांमोननि गोसोनि खोथा। बे भिडिअखौ आं नोंथांमोननो सुंथाबैब्लाबो लाबनानै होबाय। नोंथांमोना गोबां मानसियानो बुंदों माबा मोनसे जायोब्ला जोंनो बयनोबो एलाउ खालामनानै होनायखाय आं नोंथांमोननो पाब्लिकनो खोन्थानानै होबाय। बेनिफ्राय जायफ्रा नोंथांमोना दासिमबो उइथ्र' खालामाखै, फैसाफ्रा बुरजा दङ, नोंथांमोना खालामना लाबानो जाबाय। जोंहा बेयाव माबा मोनसेब्लाबो जानो थांगासिनो दङ YBY आ। बेफोरबायदि जोंहा निउसफोराव होयोब्ला जोंहा YBY आ थानायनि मोनसे सम्भाबना गैया। बिनि थाखायनो नोंथांमोना थाबनो गावबा गावनि फैसाखौ उइथ्र' खालामनानै लाबानो जाबाय। जोंहा बेफोरबायदि जेबो दावराव दावसि जायामोनब्ला जोंहा YBY आ गोबाव थागौमोन दै। बिनिफ्राय मोजांबो जोंहा दा YBY आव प्रफिट जागासिनो दंमोन, जोंहा फैसाबो मोनगासिनो दंमोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालामदो, आरो नोंथांमोना माबाफोर बुजिनो दङब्ला नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन।